खोब गोजोननाय मोनदों। जतिन इस्लारि बिथाङा बयजोंबो मिथिजानाय मुं फुटबल जगतआव, क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्टस एस'सियेसननि गायसनगिबि, गाहाय नेहाथारि आरो बिथांनि मुङाव जे नैबे फुटबल ट्रफिखौ खुंदों, बियो खोब बाख्नायजाथाव। आङो सालाकाटि स्पर्टस प्रमटार ससाइटिनिसिम जोबोद जोबोद साबायखर बावदों। बिथांमोनहा देग्लाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जाय जाय हानजाफ्रा डिस्ट्रिक्ट लिग गेलेदों, बिथांमोनखौ लानानैनो नैबे ट्रफिखौ फाथिदों आरो बिनि थाखायनो जोंनि जायगानि, जोंनि ओनसोलनि गेलेगिरि बिथांमोनहा गेलेनो थाखाय सुजुग मोनदों। आङो खोब गोजोननाय मोनदों। बिथांमोनहा रावनिबो बाहेरानिफ्राय, स्टेटनि बाहेरानिफ्राय हायार लाबोआ जासेनो गेलेफैदों। बियो जोंनि थाखाय खोब मोजां लक्ष्य। बिटिसि हालामाव गेलेनायनि जिथु नोजोरा माबायदि दायो? बिटिसि होननानै बुङोबा फुटबल जगतआव जोङो बाख्नायनांगोन, मानो होनोबा मोनसे लिडारशिपखौ लाबोबाय थादों। जोङो दिनै स्टेटनि टिमानो जा बा गुबुनानो जा, दिनै नायनो थाङोबा बड'लेण्डनिफ्रायनो 50 जौखोन्दोनिबो बारा प्लेयार्सफ्रा बाहाय बाहागो लायो। दा बिनि थाखायनो आरो बिनिफ्रायबो साबसिन खालामनो थाखाय जोङो उन्दै उन्दै गथ'फोरखौ जोङो कचिं होनांगोन। कचिं होनानै जोङो प्रफेसनेल लेभेलसिम जोङो लांनांगोन। इण्डियाखौ जोङो नेतृत्व खालामनो थाखाय जोङो प्लेयार्स दिहुननांगोन। दा बे खामानिखौ जोङो मावलांबाय थानांगोन। जिहेथु बड'लेण्ड हालामनिफ्राय जोङो हलिचरन नार्जारि, दुर्गा बर' आरो माखासे एबा आसामनि गेजेराव जे आं बेखायनो जेरावखि थाङा मानो मेल मिथिङाव आङो बुंबाय थादों, हलिचरन नार्जारि बिथाङा आसामनि सासेल' फुटबलार जायनाखि इण्डियाखौ गोबावसिन नेतृत्व होबोदों, इण्डियानि जानानै गेलेदों। बिनि थाखायनो आङो गासैबो एमएलए, मन्त्रि, इएम बिथांमोनखौ लोगो मोनदों, लोगो मोनबानो सावरायदों। बिथांनि थाखाय आसाम गौरब बान्था होनांगौनि थाखाय जाहाथे आसाम सरकाराव बिथांमोना नारसिनो, आं बिनि थाखायनो खावलायदों। आरो आंबो आसाम फुटबल एस'सियेसननि जानानै बिथांनो आसाम गौरब नङाबा पद्मश्री, बे मोननैनि बिथोराव मोनसे एवार्डखौ देग्लायनो होथारनांगौ बा होनायनि थाखाय रिकमेन्डेसन खालामनांगौ होननानै आं बयखौबो गुरैयै खावलायदों।